होनो जोंहानि किटचेना माने एसे जिउ जिउ जादों आलु भाजि मोनबायना बे ओमफ्राय दा नोरसिं होनोसै नोरसिं होनानै खांनोसै Hey guys, welcome to my Alice vlog. खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय बयखौबो बहुत गोबावनि उनाव दिनैसो आङो ब्लग बानायदों नोंसोरनो आङो मोनसे माने देखायनो नागिरदों आंनि बिबोनां सासे दङ माने सासे नङा टुइन्समोन ओमफ्राय सासेया गोमाबाय आरो बियो माने बेनि नामा जाबाय नबज्योतिमोन ओमफ्राय गोमानाया एसे बावबाय माने आंबो नुफैयाखै माबा हाबा जायैनि सिगां माने आङो नुबायमोन आरो खनसे होमबाबो बिदि फेस टु फेस जायाखैमोन गैसानिया बबेमोन नब'आ बबे सासेया बे ओइ बे बेमोन गोबाथावनो बेयो नब'ना बे सिगांना ओमफ्राय गुलुआ सिनायबावला ओमफ्राय आंनि बिबोनां सानै टुइन्स दंमोन आरो ओमफ्राय सासेया गोमाबाय माबायदि खालामनो नागिरो ओमफ्राय बेखौ माबा खालामनोसै ना दसे एवबावो एसे एवनांगौमोनथ' हा मा होनो नागिरदों दे बुं दखान होगोन हाजोआव होद फ्रियाव मोनजाहैगोन नों ने मा दखान जौ ओमफ्राय मा होनोमोनलाय ए मैसो बेदर एम्फौ मोसौ बेदर मैसो मैसोसो होनखादों आं ओमफ्राय बे उल्दागोन आरो आयौ मालाय नाय बिस्रा सिन्देला एखे बिबोनांफोरना टुइन्स बायदि मोनबायलां नों बे फुडिखौ गायजोबनायबालाय बेयाव नबज्योतियासो माबा लादोंमोन भिडिअ लादोंमोन जि मोजांहै लोमसार गायजोबनायनो बेखौ बे फुलफोरखौ मालाय गाजालायबाव गामसा गानना हनै माबाया गायफैना केकटासआ आं मिथिया माखौ घन्टा होनो आं मिथियानो जि मोजां बारदों वाव सानफ्लावाराबो बे केकटासखौ गायफैनो नागिरदों जि मोजांलै Oh my god, so sweet. बाहाय मन्दिर बनायनो नागिरदों रानजोब्बाय नै इयो ओमफ्राय नै इयो पातकाजा नामा नै बियो माथो होनबा एथ' मोजां नैबे मा बिबार ओमफ्राय बेलाय एखे सेमसो नामा कालार आलदा आलदा ना खन बेनो फुल गायग्राया आसुरितसो मोनबाय आं नै अबेखौनो हास'दो गुदियाव बायनि जागोनदां औ गोरा नङादां गोरलैसोदां सिफायबानोथ' जायोना हाखाबाय आं बोरै गायदो सुखांनानै हासार दंखायो ना बाहाय एसे सैस्लाबनांगौमोनहाय बेखौ औ ओरैहाय थाङाथाय थाङा जाबाय एसे सायाव दोनथ'नांगोनलै मानो सायाव दोननांगौ
एसे गोरा जानो मोननांगौमोन ओइ आखायाव हाबगोन है दा माहा दै लोंनांगौ मानांगौ मारै दैनि थानांगौ दैया सामफ्रामबो लुबाय थागोन आरो दखान खुलिबाय थेवबो ना रावबो गैया मा गैया जोंहा फुल गायदों लोगो फिसाखौ नायनो बायोलां मानो कत' बारो थबसेयाबो होमबाबो हेब्रे माब्रे जायो माया हेब्रे माब्रे जानो बियो बांद्राय ओंखारो